पिक्सार मोनसे। बे माबे? बेखेवबो आबौ दङ बेना मामा ले, दङ। ले, फरायदोब्रा दे। दे फरायदो मा। फैखाया ओरैनो खाथियाव जागोन। फरायलाय दे। फरायलाय बेखौ। गोजानाव खेला जे बुंहरबानो जायो। बावबाय। दे थांसा। थांबाय फरायदो दे नोंहा दे फरायदो दे। दे ए बि सि डि खौ फरायदो दे। मालाय मबाइलसो नायदोंना नोंखौ नायाखै बियो। दे ए होनलाय बेखौ। दे ए बि सि डि खौ दे माबार। दे। बबे? सें मायाव सेंब्रा खिजों सें जायो नामा? जास होनदों। बिदि लेखा ए साथा औ आमब्रिला होनो बेखौ आमब्रिला। आमबिला होनलाय। बिदिखौ होनबाय ना होमबा? ओइ ए आरो बि सि सिनाङा ना। माइ बिजाना फिसा। बिलाइ बुङो। बिलाइ। दे नायाखै। मा बिलाइ? सात। दामफार। ओइ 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 ओइ। बुम बुम। ओइ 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 ओइ। गराय। दे दे फराय। पे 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 का का खार खार खार। बे दाउखा औ औ। बे खार औ मथर बेयो बुम। दिदिद होनगा बेयो। नै बे बास बास बे साखा खब्रै। आदै दे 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 फरायदो। हो दे जाम्बा। देब्रा जियोना लेखाया। नै नै ख ख बेयो ख। खालामनांगौ। ओइ रबा नै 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 ए बि सि डि बियो दे फरायनाय आयं दे जोंहा सानैजों। बे जेद बेयो जेद। दे गिद'लै माथो। दे बे आलु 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 बे आलु हा आलु बे टमेट' सामब्राम। आलौ बे औ बानलु नङा बेयो। दे। उल्था जाबाय मा उल्था जाबाय ओरैसो लायो। बेलथाय। ओरै बेलथायब्रा मादा औ औ गावनो रोंखायो। बे आलु बेयो बेयो आलु। बे खमला खमला बे आमाइ मोननाव थाग्राया आमाइ मोननाव थाग्राया नै आमाइ मोननाव थाग्राया। ओइ थाग्राया बे थालिर बेयो थालिर। जा जा बेखौ जा दे जा। जा दे जा। मा जिनिस बेलाय? मा जिनिस दे? मा जिनिस दे? दे ए बि सि डि खौ नै ना सानदों ना? ना? ए होननाया दे नैबेखौ फरायगोन दे बेखौ। बिलाइ।